Hello लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय आरोना लोगोफोर माने फुरा दखानखौनो माने साफा खालामैया एसे गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो दिनै गासिखौबो बुस्थुफोरखौ आरामसे माने बेफोरखौबो रेकफोरखौबो गासिखौबो बख'नानै गासिखौबो बेफोरखौ साफा खालामजोबदों आरोना माबा मानसि लिंहरनानै साफा खालामहोजोबदों साफाया सोलिगासिनो बोखारलाजोबनाय जानानै दङ सोलिगासिनो गोरखि जाखालामानो फाखा थाखा साफा खालामहोजोबबाय बेखौबो साफा खालामहोजोबनाय जाजोबबाय दंबावो खामानियानो एखदम लेथ्रा जानानै दंजोबो गासिबो साफा जाजोबबाय क्लिन आरामसे माखासे बिराद माने बेफोरखौ सेटिं खालामफिनजोब्बाय आरोना आङो बेफोरखौ नै एसे दंबावो दख'नाफोर सोबावनांगौ दंबावो बिराद मेंबायहाय गरमजों जाबजों दा एसे बार फैनांगौल'सै ओंखायनो मोजां जाबाय बेखौनो हरनांगौ दख'नाखौ रेड दख'ना फाइनालि गासिखौबो साफा खालामनो हाजोब्बाय आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोनबाय आङो मावग'नो हानानै थाब जाबायबो आरो खामानिया ओमफ्रायो ओरैबायदि गोलोमबाय लेथ्रा मोनलाजोब्बाय आङो दा आङो रुमाव थांनानै फ्रेस जाहैनोसै ओमफ्राय ओंखामबो जायाखै आङो बाबामोनजों ज' जागोन होननानै नेनानै थाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय दा बिसोरबो खामानिया जोबनानै दा जों हटेलावहाय ओंखाम जाहैग्रोनोसै बेनि उनावहाय दा बहाबाफोर थांनायफोर जागोन नामाथाय थांनो बेरायनो लुगैदों होनना बुंदोंमोन आरोना बाथौ खेराइ रेजर्टआव थांनो होननानै बुंदोंमोन नालाय बिसोरो माने बाबानाबो दा बन्द'थ' नालाय ओंखायनो बन्द' समावनो आरो फैबाय थानायबो जाखाया नालाय देहाफ्राबो दानो मोजां दानो गाज्रि जाब्रबलाबाय थायो ओमफ्राय दा एसे नायखानोसै थ' बेरायनायबो जाया बिदिबो बुङो नालाय ओंखायनो लांनोसै आङो दा दखानखौ आं गालांथ'नोसै दा आङो फ्रेस जाहैगासै जाला लेथ्रा मोनजोब्बाय आङो 1 hour later फैनाय बायदि फैनाय नाहरदो जाखांबाय जाखांफिनसै हा मोसानाय दासो जानो नागिरदों दहाय जेबो भिडिअ लानो हायाखै मानोना गान दामबाय थादोंना कपिराइट जायो नालाय बाथौ खेरायाव फार्स्ट टाइम नोंस्रा सारिया माया जेबो जायाखै बाथौ खेरायाव फैदोंब्लाबो जेबो जाया आरो बियो थांसै ओरैबायदि मानसिखा मालाय दा बन्द'बो नालाय ओंखायनो बन्द'बो प्लास गरमनि थाखाय बिराद दुगैफैदों मानसिफ्रा
न'आव सहैफिनबाय लोगोफोर बाबामोनखौ दोननानै फैफिनबाय न'आवबो माने हर थाबासै आङो माने दखानबो दं नालाय गाबोनहाय बिदिनो हाखु दाखु जायो नालाय फुङावहाय सिखारनानै फैनोबो बायो बेखायनो ओमफ्रायो दा न'निफ्राय एसे खुसिया बेदर लाफाबाय आरोना गोदानानै खावसे खावसे रानबाय माने आं जाबोनो हायोमोन खिन्थु जोंना बिब'आ थांफायाखै नालाय ओमफ्राय बेयाबो नै दासो फैगासिनो दं डिउटिनिफ्राय दा ज' जानोसै होननानै आङो खुसियाखौ खावसे लाफाबाय आरोना ओरैबायदि गरमखा गोजौआव जि दंमोनहाय आंहा लायनांसिगोन दहाय सुनानै गालांदोंमोन नालाय आङो जिखौहाय दा लायाबा जानाय नंला आरोना हरसे दोनबाथाय दा अखाबो हागोन ना मागोन खुनु थिग गैया आरोना लायग्रोनोसै आङो आयौ रुमनि बाहेरायाव ओंखारबाथाय ओरैबायदि गरम थैखागोनहाय गरम बोथोराव गरम जायाबालाय माथोबाव खुसिया बेदरा बारा बुरजा नङा लोगोफोर एसेल' लानानै फैदों आङो नै नानासैथाय जिखुनु जाया आङो गोजौआवहाय जि लायग्रोसै थोरसिबो सुनांगौ दङ मानांगौ दङ दा मोनाद्रायबाय फैजोबनांगौहाय खोमसि खोमला मारिनानै गालांबाय आङो जोंनि टेरेसनिफ्राय जा मोजां बेखौ माबाखौ नुहुरो नै बिटिसि सेक्रेटारि गेटआ नै आराम जोंब्लावजोबनानै दङ आंनिल'सो जिया रावनिबो गैला नै सिखाराबा जाला खालि लाइट जोंनायखौ ना जा मोजां नुदों माबा आलारि बाथि सावनाय बायदि नुलायलायदों नै बेखौहाय थान्दाबावसोहाय बेयाव माथो बार बारलायलायगासिनो आरामनो खोलो खोलो बार बारदों एसे जाबाय न'निफ्राय लाबोनाय मैगंफोर दासो दखाननिफ्राय फैनानै नायफैनो मोन्दों आङो दासो नायफैनो मोनबाय आरोना आङो मा मा दङ जाखो थास' बिबारसो नुहुरखाबाय थास' बिबार बेलाय मा जाखो मैथा न'नि हालदै आरोना बायनाय हालदैया खालारानो जाथाराना ओंखायनो न'निखौ बिजोब्बाय आङो बेलाय मा जाखोथाय नायसिगोनसो दा बिराद मैगं दं माथो नै थालिर मैखुन आंनि फेभरेट ओमफ्रायो बेयो जाबाय माबा मैगं खांनाय खोमाहाय नै खुसिया एकदम लकेलसो लोगोफोर एसे ओरैनो माबानि थाखाय हालदै होना लाबाय आरोना आं एसे रेडि खालामनोसै लोगोफोर संना जाग्रोनोसै गरम ओरैब्रि हाला आरोना थोरसिबो सुनांगौ दङ सुस्लाबलांनो हायाखै आं खामानि मावग्रोनोसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर